Long live, Prasadapa, long live, yes, long live, yes, long live, Bruno Roman scribe Massinai, Bruno Roman scribe Massinai, Yaka Choba Kotor Cholika, Yaka Choba Kotor Choli, Yaka Choba Kotor Cholika. Iprasa long live, Iprasa long live, One script no cockburg by Massinai, One script by cockburg Massinai, One script cockburg Massinai, Yaka Choba Kotor Cholika, Yaka Choba Kotor Choli, Yaka Choba Kotor Cholika, Iprasa long live, Iprasa long live, yes, long live, yes. Long live. अब माने एमएमएन खाइतानी खाना बाकी ना खाइए माने गत्तु बने माने मोर पावर माने डायरेक्ट फान किंतु अब तो आं जे बुझे मांगे अब तो 6 शेड्यूल छी अब एमएमएन खाइका माने वाचा हाफ माने जाচ্ছে क्लास के फियाबा के अब बुति बुझे आउन कि चा सबै सके छ ताबुक नरक नुकरा चिनि प्राय 2700 राय सरकारनि बाजेटनि बिसिंग 2% जोंनो 600 कोटी टाका रां दं 600 कोटी बाय चिन्तिफ्रा 710 लाख वा जों दिनै थांनाय कोनो लामा गैया जोंनो आलादा सेपारेट दियाथुं तबा रिमाया साने जों थांना बागै उ संविधाननि एमेन्डमेन्ट जे 125 डाइरेक्ट फान गांका चिनि आमचायाव तिफ्रासा गोबां 19 दफा करि दङ ताबुक बनक करि दङ लामा करि दङ दैमा नङा दङ ताबो कारेन्ट हे जागा दङ उ बरनो फाना जे जों न्यूनतम अ हासाकाव थांनाय दंना बागै जे सुख सुविधा रि जामानो हनिसे जों आबनो तै पर मान सुगलाइसु किंतु एमएमएन बिल तो 125 बिल तो अलरेडी डाइरेक्ट फान बो दङ आरो जेमन आर्टिकल 275 दा फन तो एडिशन डाइरेक्ट फान फाइ दङ फाया ताक तो डाइरेक्ट फान फायाब्ले ताबुक ते राज्य सरकारनि आन्डार तैसे फायो जे जों आबनो सानो जे डाइरेक्ट आबनो तो राज्य सरकार से हैंडल खाइ दङ ओंखाय नरक आबो राज्य सरकार पेसारि नरक गभर्नर पेसारि खैसाबो चाखामु हने आं खाखै त नकाम सानो जों आबनो बागै वान सकलायनाय सिनि तिफ्रा हास्तेनि गोबां मा अंको चिन बरक बुद्धिजीबि राव जों वान सकी ताम खाना नांनाय जों जदि डाइरेक्ट राज्य सरकारना चाबनाय जों राज्य सरकारना चाब मारिनाय अब 25 एमएमएन बिल अब तो राज्य सरकार कुनु याबो एकमात्र गभर्नर बायसि जां सेमा मता नंगेनो गभर्नर तांनि थाया गभर्नर चिनि अंको थांकाबले दिसे हापांनि बुबाग्रा नेतृत्वे बरक अंको बरिखा आरो डिमान्ड मो खाइका किन्तु बर आबनो कार्यकरी खाइया आ कार्यकरी खाइया जों तिनि लामा ब्लक मा खाइया नेक्स्ट आगामी दिनाव जों टिबो कटर खाइनाय जों तिनि जे जोंरो जे चिनि तिब्रासा 19 दफा बिसिं तिनि बोरै दफाराव अंखयाखौ जों स्टुडेन्ट बाय जारा चिनि सालारनि बिसिंव तिनि आन्दोलन अंखरु आगामी दिनाव जों बिरंग ति अंखरि टिबो सारा त्रिपुरा तामो नि याखाय जों 24 घन्टा 48 घन्टा 42 घन्टा फना जों त्रिपुरा बन मा खाइनाय जा लाहार अंखरि लाहार कासन नान नांगोन र जों मेन रचिनि कक बरकनो रोमान स्क्रिप्ट सिना बागै ते चिनि भारत संविधान 125 एमेन्डमेन्ट इदिसि डाइरेक्ट फान उबुनो जों तिनि रामचन्द्र गादी बरक जों तिफ्रासा ngैसे जों और कुनु पार्टिया जों जास्ट तिफ्रासा 19 दफा ngै अ दफा थांनानि अ दफानि कायसा राइट दंगो कक सानानि आ कक सामना जों तिनि 70 बोसोर ngै जों चिनि बासानो जों तामबाय कक सानानि चिनि बासानो जों तामबाय सिनानि आबनो जों तिनि ओ राइट नमाय अंगै जों तिनि रामचन्द्र गादी बरक जतनो बीएसएफ नि जे बन 12 घन्टा एडिसि उमुना जों तिनि रामचन्द्र गादी तिफ्रासा ngै जों तिनि बायजाल लाहारो जों और ताबु फुंनि 6टा खयटा कासलाय तलाय फियाबा जोंनो गै मांखा राजाखर आगलिव अब हाकेनो फुंनि सिमि टीएसएफ रो लाहार अंख्रि बर बार बंनि सानमोनो सानलायमान फियाबा पुलिस रो बरंनो लमित्रां थांमानि ओंखाय अबनो तै तामरो कुन साना रो ककदत अबनो तै दतामो सिनि बखानि नतो जोंनो हुइतलांमाया बरक रमलांखाय जों रमजांनाय सिनि हानि बागै दफानि बागै सिनि ककनि बागै रमनाखै रमथों रामचन्द्रखौ जोंनो रमथों जोंनो रमा पुरा फाइनायतिबो बरक दफाना तो जों 19 दफा जतनो हामजागो जों पुलिस न किरे सरकार न किरे केम न किरवै जों रोमान स्क्रिप्ट न सानिया तंनि मांलाक थैयासा सान थानाय मायासा जरते सिनि मनो दिमान आगामी दिनाव जों टिबो कटर खाइनाय जों और कोनो राजनीति बायया जों और दफाना हामजागै जिन दफाना बानसिरना बागै जों तिनि अंखलाय आनि सिनमुं रामचन्द्र गात रूप कुमार देव ब्रह्मा अब बथायो कासै दं म बायजाल हाटिगो